बेफोरबादि मानसिखौ रायनायनि, बुंनायनि बा सोंखारिनायनि, मुगैनायनि राव आरो सोदोब गैया होननानै आं सानो। बेयो जोंनि थाखाय एसे बर' जाथिनि थाखाय बेयो जोबोद लासिंसिं आरो जोबोद मुगैथावना हाबाफारि। थ' बेफोरबायदि मानसिखौ हमनाया जोबोद दरखारि, गोनांथार होननानै सानो। मानोना आङो बे समाव खावलायगोन, मानोना जोंनि बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशन बिथांमोना जोबोद मोजां मोजां हाबाफारि मावनायखौ जोङो नुबाय थादों। मानोना बेबायदिनो गाज्रि मानसि, दुस्त मानसि, बदमास मानसिफोरखौ बिथांमोना गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों, गोबां नाजानायनि गेजेरजों हमदों। हमनानै गावबा गावनि बिगोमा गारजेनफोरखौ लेंहरनानै फाथायहरनाय, दैथायहरनाय जों बेफोरखौ नुनो मोनदों। बेफोरो जोबोर बाख्नायथावना हाबाफारि जादों। थ' बिनिखायनो आं बे समाव खावलायगोन, माने नैबे मानसिखौ, बे बेक्तिखौ जेरैखि जाया माने नै मानसिखौ हमनांगौ। हमनाया जोबोद गोनांथार आरो हमनानै साजा होनाया जोबोद गोनांथि दं होननानै आं सानदों। मानोना बियो जोबोद लासिंसिं जादों। मानोना बेफोरबायदिनो माखासे दुस्त, बदमास बेबायदि हिन्जाव मानसिफोरनि थाखायनो दिनै जोंनि बर' आइजोफोरनि मान सन्माना थांगासिनो दं, जोबोद लासिंसिं। बेनिखायनो फिन खनसे आं खावलायगोन, जाहाथे बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशन नोंथांमोना नैबे मानसिखौ जेरैखि जाया राहा खालामनानै नोंथांमोना हमो। बेयो आंनि खावलायनाय। जाहाथे जोङो नैबेफोरबायदि बदमास, ओरै दुस्त हिन्जाव मानसिफोरखौ जोङो जाहाथे लाय होआ। दा बेबायदिनो बे सासे मानसियानो, बेबायदि मानसियानो दिनै गासैबो माखासे बर' आइजोफोरखौ गाज्रि लामाजों दैदेनलांगोन, गाज्रि लामा दिन्थिगोन। बेबायदि गाज्रि मानसिया बांनायनिफ्राय बांलांगोन। जाहाथे नैबेफोरबायदिया इयुनाव जाहाथे जोङो जाहैया, इयुनाव जोङो दुखु मोना। बेनिखायनो नैबेफोरबायदि मानसिखौ जों हमनांगौ। आरो आङो साननैसो सिगाङाव नुदोंमोन, जिथुनाखि बिनि हासबेन्डआ, बिनि हौवाया बेखौ मानि थाखाय गारदोंमोन, मा जाहोननि थाखाय गारदोंमोन। दा बिथांनि बे हिन्जाव मानसिनि हासबेन्डआ ससियेल मिडियाआव फैनानै गोबां बाथ्रा फोरमायबायदों। बिनि आखल, बिनि केरेक्टार, सभाब चरित्र माबायदि, बेफोरखौ रोखा रोखायै फोरमायफैदों। नाथाय आं दाख्लै फटकसो नुदोंमोन, दिनै आङो रियेल पिक्सारखौ आं नुनो मोनबाय। नाथाय बियो जोबोद दुखुनांथावना आरो जोबोद लासिंसिं बर' हारिनि थाखाय। Ya, Pablo Saria Garova. Pues sí. Mami se la ve. मला किंवा सूर सांगितले